खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सुबुं सांग्रांथि हानजा सुनाय हाबाफारि लानाय जायो। जों बयबो मिथिगौ जोंनि समाजाव आथिखालाव समाज बेरेखा हाबाफारिफोरा बांलांबाय थानायखौ लोगोसे आथिखाल लाइमोनफोरनि गेजेराव गोबां गुबुंले आखल आखुफोर नुबाय थानाय जादों। बेबायदि समाज बेरेखा मावनायखौ होबथानो एबा समाजनि सुबुंफोरखौ गुबुन गुबुन बिथिङाव सांग्रांथि होनांगौनि थाखाय गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन रोखोमै सांग्रांथि होबोबाय थानाय बादिनो मैयाबो चिरां जिल्लानि बानजायनायाव सुबुं सांग्रांथिनि हाबाफारि हानजा सुरनाय जायो। मख'जाथावदि बे मैयानि हानजा सुरनाय हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी बिथाङा बेखेवनानै होयो। लोगोसे मिरुनि गोबां बिबानगिरिफोराबो बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव गोग्लैनाय गासै दखरा आफादफोरानो बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। चिरांल' नङा गासै बड'लेण्डआवनो गोदानै आयेन बेरेखायै हाबफैनाय सुबुंफोरखौनो थानो होनाय जानाय नङा बाथ्राखौ बुंदों आथिखालनि बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। जों बयबो मिथिगौ आथिखालाव गासै आसामावनो सरखारि हायाव आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ होखारबाय थानायखौ। थिग बेबादिनो बिटिआरआवबो सरकारनि हायाव आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ होखारबाय थादों। बेखौ नोजोर बोनानैनो मैया खौरांगिरिफोरनि सोंनायाव मानगोनां मावफुं सोद्रोमा बिथाङा बुंनाय बायदिब्ला सरकारनि हायाव जायफोरा गोदानै आयेन बेरेखायै हाबफैदों बिसोरखौ माब्लाबाबो कमप्रमाइज जानाय नङा आरो गासै बिटिआरआवनो होखारनाय जागोन होननाबो बुङो। फारसेथिं जायफोरा नंगुबै हा गैजाथारा बिसोरनि थाखाय सरकारानो नांगौ बायदि हा होनाय जागोन होननाबो बिथाङा बुंथिबावो। मैयानिफ्राय लानानै बड'लेण्डआव गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलआ जागायबाय। मिथिनाय बायदिब्ला मैया बे हाबाफारिखौ बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फुङाव फिरफिला बिरहोना आरो गोजोननि थाखाय फारौ बिरहोना हाबाफारिखौ जागायनाय जायो। मिथिनाय बायदिब्ला गिबि सानखालि गाहाय आलासि महरै प्रफेसार महम्मद युनिस जाय ग्रामीण बिकास बेंकखौ 1983 मायथाइयाव गायसनदोंमोन बिथाङा बाहागो लाफैनानै गोबां बेसेन गोसा बिबुंथिफोर होफैयो। लोगोसे बे हाबाफारियावनो हिन्दी सावथुननि मुंदांखा फावखुंगुर विवेक अबरय बिथाङाबो बाहागो लाफैना गावनि बेसेन गोसा बिबुंथिजों लोगोसे गावनि गोजोननायखौ जासियो। मख'जाथावदि बे हाबाफारियावनो बिथां बलिउडनि एक्टर विवेक अबरयआ बड'लेण्डआ जोबोद समायना आरो बड'लेण्डआव दायो गोजोन सफैबाय होननाबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव एबा गावनि बिबुंथिनि गेजेरजों बिथाङा फोरमायथिना होयो। मख'जाथावदि बे हाबाफारियावनो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारिजों लोगोसे आसामनि मन्त्रि उरखाव ब्रह्म आरो बिटिआरनि गोबां मावफुं सोद्रोमा बिथांमोनहाबो बाहागो लाफैदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। मोनसे गोजोनथाव खौराङा जादों आथिखाल प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा ओनसोलनि लाइमोनफोरखौ खेला गेलेनायाव जौगाखांहोनांगौनि नोजोरजों गिबियाव जोलुरनि थाखाय ISPL आरो बायदि बायदि हाबाफारि खुंबाय थानाय बायदिनो दायो आरो 28 फेब्रुवारिनिफ्राय 4 मार्चसिम गुवाहाटीआव जानो गोनां डक्टर TAO इन्टारनेशनेल टेलेन्टस ट्रफीनि थाखाय बड'लेण्ड जोलुर हानजाया रौना होबाय। बे बाथ्राखौ मिथिहोदों आथिखाल बिटिआरनि लाइमोन जौगाखां बिफाननि मानगोनां मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा। लोगोसे बिथाङा फोरमायबावनाय बायदिब्ला दायो बिटिआरआव मोनसे जोलुर हानजाया थाखासिगोन होननाबो फोरमायबावो। थारैनो डिम्बेश्वर मुसाहारिया थैमारबाय नामा? गोबांनि गोसोआव सोंथि। बियो डिम्बेश्वर ना केनाराम? गोबांनि गोसोआव सोंथि सिखांबाय थादों। दाखालि थांनाय शुक्रबारखालि मस्ट वान्टेड होननानै पुलिसआ केनाराम बसुमतारीखौ गावथारदोंमोन आरो केनाराम बसुमतारीनि नखराबो गोथै सहखौ न'आव लांनानै श्मशानाव फबहैनाय जाबाय।
नाथाय फारसेथिं बे जाथाया जेब्लानिफ्राय जादों अब्लानिफ्रायनो डिम्बेश्वर मुसाहारिनि बिसिया बे गावथारजानाय सुबुंखौ गावनि फिसाय होननानैसो बुंबाय थादोंमोन, जायनि जाहोनाव उदालगुरि पुलिस थानायाव थांनानै नायफामफिननो नाजाबाय थानायाव मैया मोनाबिलियाव सानथामनि उनाव पुलिसआ राहा गोथे जानानै ससाननिफ्राय गोथै सोलेरखौ बोखांफिननो गोनां जायो। मख'जाथावदि बे गोथै सोलेरखौ नुनानै थारैनो डिम्बेश्वरनि बिदा आरो डिम्बेश्वरनिनो फिसाज्लाया बेखौ डिम्बेश्वरनिनो गोथै सोलेर होननानै रोखायै बुंथियो। फारसेथिं दायो गोथै सोलेरखौ उदालगुरि देहा फाहामसालियाव रोखायै नायबिजिरनायनि थाखाय लांनाय जाबाय होननानैबो खौराङाव मिथिनो मोननाय जादों। गुबुन फारसेथिं दायो केनारामनि बिमाया मोजाङै सिनायनो हायाखै होननाबो बुंथियो। नाथाय दायो पुलिसआ बेनि सायाव रोखायै फोरमायथ'नाय जायाखै होननानैबो मिथिनो मोन्दों। आसाम पुलिसआ जोंखौ बिमा बाथुलनि नोजोरजोंसो नायो बाथ्राखौ बुंदों मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' सोलोंथाइ नेहाथारि आरो आथिखालनि आसाम जातीय परिषदनि मानगोनां जइन्ट सेक्रेटारि कास्टम बसुमतारी बिथाङा। मिथिनाय बायदिब्ला आथिखालाव खौरां बिजोङाव जोबोद गोख्रैयै गोसारनाय बर'नि सासे दाय गैयै सुबुंखौ गावथारनाय जाथायनि सायाव मैया बिथां कास्टम बसुमतारीया केनाराम बसुमतारीनि जायगायाव डिम्बेश्वर मुसाहारिखौसो गावथारदों होननानै डिम्बेश्वर मुसाहारिनि बिसिया गाबै गाबै नागिरथिंबाय थानायखौ लानानै खौरां लाहैनानै जोबोद दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे आसाम सरकारा बर'फोरनि सायाव बेबायदिनो नंखाय दाय होनानै दाय गैयै सुबुंफोरखौनो माब्लाबा क'क्राझाराव माब्लाबा बाक्सायाव उदालगुरियाव गावथारगासिनो दं होनना गोख्रों रावजों आसाम सरकारखौ सोंखारियो आरो बेखौ नोजोर बोनानैनो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंबावदोंदि जायखि जेखि आफादानो थाया मानो गासैखौबो दोनथ'नानै बे जाथायनि सायाव ज' जानो थाखाय बयखौबो खावलायनाय जायो। लोगोसे बे फबनाय गोथै सह'खौ बोखांनानै नायफामफिननो थाखायबो खावलायनाय जायो आरो आसामाव जातीय परिषदआ बे जाथायनि थाखाय न्याय मोनहोनायाव जेब्लाबो दुखुथिया न'खरजों गसंफालांगोन होननाबो गोख्रों रावजों बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिबावो। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।